लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां जिउ रैखा खालामग्रा मुलिनि बेसेनफ्रा खमायबाय। गासै मोन 4 मुलिफोरनि बेसेना खमायदों। नंगौ, हादरनि लाख लाख सुबुंफोरनि थाखाय बियो मोनसे गोजोनथाव खौरां। जिउ रैखा खालामग्रा मुलिफोरनि बेसेना गाहायाव फैदों। जिउ रैखा खालामग्रा मुलिनि बेसेना गाहायाव फैनाया सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। थांनाय समफ्राव जिउ रैखा खालामग्रा मुलिनि बेसेना बांनायनि जाहोनाव रायजोआव गोबां दावराव दावसिया सोमजिदोंमोन आरो सरासनस्रा सुबुंफ्रा फाहामथाय लानायाव गोबां जेंनाजों भुगिनो गोनां जादोंमोन। नाथाय दा मोन 4 मुलिफोरनि बेसेनखौ खमायनाया गोबां सुबुंफोरनि गेजेराव गोजोननायखौ लाबोदों। बिखानि बेरामनि मुलि, डायबिटिस, लिभारनि मुलि, सन्देरनाय, माल्टिभिटामिन, एन्टिबाय'टिक्सफोर बायदि गोबां मुलिनि बेसेना खमायबाय। नेशनेल फार्मासिउटिकेल प्राइसिं अथ'रिटिआ बे खौरांखौ फोसावदों। मोनसे गोजोनथाव खौरां, बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबादि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथायखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 70022 71929 97066680878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।